खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि बे फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे पोस्ट हगारनायखौ लानानै दिनैनि समाव थामहिनबा भारत उदांस्रि सान दिनै 15 आगस्ट भारत उदांस्रि सान आरो बे भारत उदांस्रि सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मोनसे गावनि ससियेल मिडिया साइटआव मोनसे पोस्ट हगारदों आरो बे पोस्ट हगारनाया दिनैनि सानाव WhatsApp ग्रुप ससियेल मिडिया गुबुन ससियेल मिडिया बिथिङाव गोसारदों आरो दिपेन बर' थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि बे ससियेल मिडियानि गेजेरजों जा पोस्ट होदों बे पोस्टआ गोबां ओंथि गोनां जेराव बे ओंथि गोनां पोस्टखौ लानानै गोबां रायजो राजाफोरा सानदों आरो सावरायनायखौ मिथिना मोननाय जादों जेरै दिपेन बर' बे ससियेल मिडिया साइटआ जाबाय दिपेन बर' बिथांनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि गावारि पार्सनेल दिपेन बर' बिथांनि बे फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे पोस्ट होदों दिनै भारत उदांस्रि सान आरो बे भारत उदांस्रि सानाव मोनसे ओंथि गोनां जोबोरैनो ओंथि गोनां मोनसे पोस्ट होदों आरो बे पोस्ट होनायानो रायजो राजाफोरनि गेजेराव गोसारनानै गोबां सरसा जादों एबा सावरायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों आरो बिथाङा दिनैनि सानाव माबायदि पोस्ट होदों बेखौबो नोंथांमोननि गेजेराव मोनफा मोनफा फरायलांनानै एबा फोरमायनानै होगोन गिबियावनो बिथाङा दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गावनि ससियेल साइटनि गेजेरजों पोस्ट होदोंदि हादरनि उदांस्रि सानाव आंनि मोन्दांथि बर' माहारिबाद आरो हारिनि अलखद समाव बर' आफाद आरो दैदेनगिरिफोरा खौसेयै गसंथाबोदों बियो गोथां जारिमिन बेबायदिनो हारिनि रैखाथि थामोनथा आरो बड'फानि जोबथा थांखिसिम सहैनांगौनि थाखाय बर'फोरनि इयुन राजखान्थियारि गोसारथिया थारैनो गोनांथार आं हास्थायो बयबो सोमावसारग्रा दैदेनगिरिफोरा खौसे गारांजों ओनसोलारि हानजा ब्रेकेटआव रिजनेल पार्टिनि सायाव गोथौ फोथायनाय लाखिनानै आवगायलांगोन आरो हारिनि सार्थखौ सिगाङाव लाखिनानै हाबा मावगोन दिनै नङा गाबोन दोंसे लामायाव बयबो आगान सुरगोन बियो ओंथि आथिखालनि थासारि आरो समनि गोख्रों खावलायनाय बेखौ एबसुआ नेनानै थागोन थारैनो बेयो मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों जा पोस्ट होदों बे बर' हारिनि थाखाय जोबोरैनो ओंथि गोनां होनना बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला दिनैनि समाव थामहिनबा भारत उदांस्रिनि सानाव दिनैनि समाव बिटिआरनि जा राजखान्थिनि बाथ्रा गोसारलायदों जेराव जथाय सरकार दानायनि उनाव दिनै गावस्रालायनायनि बाथ्राया सिखारबाय दिनैनिफ्रायनो जागायबाय राजखान्थिनि गेजेराव गावस्रालायनाया दा बेखौ लानानैनो बाथ्रा एबा पोस्ट होदों नामा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा थारैनो बिथाङा बुंनो सानदों नामा आथिखालाव जोंनि बर' हारिनि गेजेराव जाबायदि राजखान्थि दोलो दङ बै राजखान्थि दोलोफोरा खौसेयै जानानै बर' हारिनि थाखाय बर' हारिनि सार्थनि थाखाय बड'फानि जा सिमां दंमोन बै सिमांखौ जाफुंहोनो थाखाय बर' हारिनि एबा बिटिआरनि सिङाव जाबायदि बर' हारिनि गेजेराव मोननै राजखान्थि दङ बे मोननै राजखान्थिया जथाय एबा खौसे जानानै आवगायलांनानै राजखान्थि बिथिङावबो आवगायलांनांगौनि मोनसे इसारा होदों नामा बेयो मोनसे सोंथि जाना दङ फिन फोरमायबावो दिपेन बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गावनि ससियेल मिडिया साइटनि गेजेरजों मोनसे पोस्ट होदों आरो बे पोस्टआनो बर' हारिनि थाखाय मोनसे गिदिर मेसेज होनना बुंनांगोन एबा मोनसे गिदिर ओंथि गोनां होनना बाथ्रा बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला बर' हारिनि सार्थ एबा बर' हारिनि जा थांखि आरो बड'फानि जा थांखि दङ बै थांखिसिम सहैनो थाखाय बर'नि माहारियारि आफादफोरा खौसेथिजों लोगोसे एबा बिनि अनगायैबो बर'नि माहारियारि आफादनि अनगायैबो राजखान्थि बिथिङावबो जथाय जानानै एबा खौसे जानानै जेरै बर' हारिनि गेजेरावहा मोननै राजखान्थि दोलो दङ बे मोननै राजखान्थि दोलोआ खौसे जानानै बर' हारिनि थामोनथाय आरो थाखानाय आरो मोनखानायखौ होबथाना लाखिनो एबा लाखिनो थाखाय खौसेयै आगान सुरनायखौ हास्थायदों नामा एबा बुंनो थांदों नामा एबा बुंनो नाजादों नामा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जेराव बिथाङा बेयाव माखासे आफाद आरो दोलो एबा ओनसोलारि हानजानि अनगायैबो राजखान्थिनि बाथ्राया बेयाव बेरखांदों जेराव दिनै भारत उदांस्रिनि सानावनो माखासे राजखान्थिनि दैदेनगिरिफोरा आथिखालनि बर'नि गेजेराव जा
गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथांनि सायाव आसि थुनानै बाथ्रा बुंदों, जाय ओंथि गैयै बाथ्रा बुंदों। बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों थांखि लानानै बाथ्रा बुंदों नामा आरो बे बिथांनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि बे बुंनाय बाथ्राया रायजो राजानि बिखायाव हाबनायखौ बे समाव मोनथिना मोननाय जादों एबा हमनो हानाय जादों। मानो होनना बुङोब्ला दिनैनि समाव बर' हारिया खौसेथि जायोब्लासो एबा खौसे लामाजों आगान सुरलाङोब्लासो बड' फारि जा थांखि एबा सिमां दं बैसिम सहैगोन। बे बाथ्राखौ बुंनो नाजादों नामा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।